बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा 7 बैसागु फोरबो खुंनो सामलाय आफादनि मावख' बेखेवदों। फैगौ बैसाग दाननि 6 एबा एप्रिल दाननि 20 आरो 21 इं खालारखालि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा साननैनि हाबाफारि लानानै दक्षिण बाक्सा गुदि बर' हारिमु आफादनि बानजायनायाव नतन श्रीपुर गामिनि गेवलां फोथाराव नैथि खेब 7 बैसागु खुंनो थाखाय सामलाय आफादनि गाहाय मावख'खौ बेखेवनाय जादों। बे सामलाय आफादनि गाहाय मावख'खौ बेखेवनानै होयो आजिरा मोननाय गंसे गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि परमेश्वर स्वर्गियारि बिथाङा। मख'जाथावदि बे बेखेवनाय हाबाफारियाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि दैदेनगिरिजों लोगोसे मिरु दुलाराय बर' हारिमु आफादनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो। बे समाव दुलाराय बर' हारिमु आफादनि बिथोन लेखा गासै जिल्लायावनो जोङो बैसागो फोरबोखौ फालिनांगौ। बे दुलाराय बर' हारिमु आफादनि बिथोन लेखा जों दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा बे फोरबोखौ खुंफुंनो थाखाय दक्षिण बाक्सा गुदि बर' हारिमु आफादनि बानजायनायाव जोङो फैगौ बैसागोनि 6 आरो 7 खालाराव खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों आरो। नोंथांमोना बे हाबाफारिखौ बेसेबां सान खुंफुंनो थि खालामनाय जादों? बे हाबाफारिखौ जों साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनो थि खालामनाय जादों आरो। बे हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोना मा आयदाखौ लानानै खुंफुंनो थाम-थिम खालामनाय जादों? बे हाबाफारियाव जोङो गुबैयै बर' हारिनि जिथु गुबै बिथा बेखौ जों बेरखांहोनो नाजादों। जेरै बैसागु फोरबोआ जोंनि धोरोमजों सोमोन्दो थानाय, गतिके बेयाव जोङो उन्दैया गेदेरखौ मान होनाय, गेदेरा उन्दैफोरनो बोर होनाय बायदि रंजाफुंनायनि गेजेरजों जोंनि आसार खान्थिखौ दिन्थिफुंनो थाखाय आरो बर' हारिमुखौ गोजोर खालामनो थाखाय बे फोरबोखौ फालिनो थाखाय थिरांथा लानाय जादों। दिनैनि समाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा मा खामानि मावबाय दङ फोरमायगोन नामा? आथिखालाव जोङो जोंनि हारिमुआ गुबै बिथानिफ्राय जिथु दोरोदलांगासिनो दङ बेखौ हमथानो थाखाय जों नाजादों। जेरै गाननाय जोमनाय, जानाय लोंनाय बायदि आसार खान्थि बेफोरखौ बर'नि जिथु गुबै बिथानि देंखो बा बर' खुगा मेथाइनि देंखो बेफोरखौ जाहाथे जोङो गावनि बिथायाव लाखिनो हायो आरो हारिमुनि गेजेरजों जोङो सिनायथि होनो हायो, मुलुगनि दरबाराव जोङो फोसावनो हायो, बेखौनो गुबैयै थांखि हिसाबै जों लानाय जादों। नोंथांमोना बे ओनसोलाव बे हाबाफारिखौ लानाय जादों, रायजोनिफ्राय माबाफोर मदद लुबैयो नामा? थारैनो जों लुगैनांगोन। बे जाबाय जोंनि माहारियारि फोरबो। बे माहारियारि फोरबोखौ फोथांना लाखिनांगौबा जोङो रायजो राजानि अननाय मोननांगोन। रायजो राजानि बायदि बिथिंनिफ्राय हेफाजाब मदद मोनोब्लासो जों बे फोरबोखौ खुंफुंनो हागोन। लोगोसे जोंनि जा हारिमुखौ बिथा गायसंनो नागिरदों बे खामानिखौ जों मावफुंनो हागोन। बेनिखायनो जोङो लुबैयो रायजो राजानि अननाय, हेफाजाब, मदद। फैबाय थानाय समाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा हारिमु बिथिंखौ लानानै रायजोनिसिम माबायदि खामानि मावलांनायनि थांखि दं फोरमायगोन नामा? बेखौ गिबियावनो एसे बुंखाबाय। जोङो बर' हारिमुखौ गोसोरै गायसंनो थाखाय, फोसाबनो थाखाय जों नाजादों। गावनि गाननाय जोमनाय जेरै बर'नि दख'ना, आर'नाइ, जानायनि बेलायाव जेनेबा अनला खारै बायदि बेफोरखौ जोङो हारिमुवारि हिसाबै जोङो दिन्थिलांनो नाजादों आरो जोंनि दोरोदलांनाय हारिमुनि फोथाराव जा जेंना सफैदों बेफोरखौ फोसाबनायनि थाखाय जोङो दिनै दुलाराय बर' हारिमुनि बिथोन लेखा बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादाबो नाजादों जाहाथे इयुनाव गोग्गोयै हारिमुखौ दैदेनलांनो हायो। थारमाने जोंहा दुलाराय बर' हारिमु आफादनि बाक्सा जिल्लानि जे बैसागोनि खुंथाय साननैनि हाबाफारि लानानै बिथांमोना मावनो लाहार फाहार खालामदों। बिनिनो मावखुलिखौ खुलिनो थाखाय आं दिनै बेयाव फैदों। आङो खावलायनो सानो रायजोफोरखौ बे जिथु साननैनि हाबाफारि लादों बे साननैनि हाबाफारियाव गासै रायजो राजाफोरा गोसो मोदोम होनानै जेन खामानिफोराव गोसो होलायो। मानो होनोब्ला जोंनि जिथु हारिमु
हारिमुखौ बोखांनानै लाबोनायाव जोंहा रायजो राजाफोरनिबो जोबोद हेफाजाबनि गोनांथि दङ बेनिखायनो आं रायजो राजाफोरखौ हांख्रायनाय जायो बेथ' जोबोद गिदिर सोंथि खिन्थु खोथाया जाबाय मा जोंनि जि बर' हारिमु जोंनि आसार खान्थि कालसार बे बबे लामाजों खारबाय थादों बबे लामाजों खारनानै मा बबेयाव खैफोदाव गोग्लैनो नागिरदों बेखौ खिन्थु जों रायजो राजाफोरा नोजोर होगासिनो दङ बिनि खेथ्रआव आङो दुलाराय बर' हारिमु आफादखौ आङो हांख्रायनो लुबैयो जोंनि उन्दै बा जोंनि सेंग्राफोरा नेक्स्ट जेनेरेसनफोरा जिबादि हारिमुनि इसेमान बोरैबा बेले बेजे बा हारिमुखौ गोसो होआ नुदों बेखौ खिन्थु जोंना बर' हारिमु आफादनि दैदेनगिरि बिथांमोना एसे गोसो होनांगोन मानो होनबा लामा दिन्थिनांगोन हारिमुखौ बोखांनायाव आं बेखौनो सानो आरो गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन